खुलुमबाय लोगोफोर बयखौबो चेनेलाव बरायबाय बयखौबो रंजालि बैसागोनि गोजोन हामलायनाय बाहरबाय दायो आङो थांनो ओंखारदों अदालगुरि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावहाय गुथि रंजालि बैसागु फालिथाय बे हाबाफारियाव थांनो ओंखारदों आरो नोंथांमोनखौ जा एसे हायो नोंथांमोनखौ दिन्थिनो नाजागोन। लोगोफ्रा बिदिनो आरो गानफब जोमफब ओंखारबाय दा दसे मोसाना फैनोसै नोंथांमोना नै नायदो जोंहा बे कबिरालिनिफ्राय अदालगुरि थांनाय बे रुटा दङ बे गोदान लामा बे बानायदों समायना बे लामाया बेखौ नायदो बे लामाजोंनो जों थांगोन आरो बेथिं अदालगुरियाव बगरिबारि ओंखारहैगोन जोङो बगरिबारिनिफ्राय जोङो सिधा अदालगुरिसिम थांगोन। स' दिनै सानसेनि हाबाफारि जानाय लोंनाय गासैबो दङ नोंथांमोननो आङो दिन्थिगोन। ब्रह्मानन्द आरो आं ओंखारदों आरो लोगोसे जोंनि आनसलिकनिफ्राय आफादगिरि फिरुज खान बसुमतारी बेनिफ्राय जोंनि बिजय बर' हितेश बर' बिथांमोना फैगासिनो दङ। जोङो बयबो थांनानै प्रग्रामखौ दसे एन्जय खालामनानै फैनोसै रंजालि बोथोर नालाय दसे जोङो रंजानानै फैनोसै नोंथांमोनाबो जोंजों मोसाफानांगोन। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। लोगोफोर मोनफैबाय जोङो नै प्रग्राम सोलिगासिनो दङ बेयावनो जाहाय नोंथांमोनखौ आङो दिन्थिलांगोन गुसुं गुसुङै नोंथांमोनखौ दिन्थिलांनो नाजागोन। नायदो लोगोफोर। जोंनि मोनसे समनि सोलोंथाइ नेहाथारि जांगिला जितेश मोसाहारि आदा दङ बिथांखौबो आं खावलायदों नैबेसिम फैनो थाखाय। थागथियारि खालामनाय जादों डिस्ट्रिक्ट आबसु अफिसाव আমি খোৱা লোৱাৰ আয়োজন কৰা হৈছে সকলোকে উপভোগ কৰি পেলাই যাবৰ কাৰণে অনুৰোধ কৰিম। আমি আমাৰ যি কাৰ্যালয় ওদালগুৰি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ যি কাৰ্যালয় জিলাৰ